खाबलिरा ला खाबलिरा 나 장능력 받더라 살셔다 되나 sini sani yakti deh, sini sani yakti deh. bisa senang kaya. Ya, akhir udah. Ya kenal dah. Saya senang lagi nih. जों दिनै त्रिपुरा मावथानि तरफै जों हामजागै दिनै जे चन्द्रचरण पारा फायै दिनै ताखौ मासा त्रिपुरा अनेक अवस्था खालायजा हामिया थाया अनेक बाखा दुख टाउन जों जत त्रिपुरा सारा जत थानसा दङ इनि बरक प्रब्लेम होला जों त्रिपुरा सारा गय जुगाजुग खायदि जों फायनाय जोंनि बुबागाराम टिमों जे त्रिपुरा थानसा जे ग्रेटर त्रिपुरा लेन्ड बनो जों वानसुगै जत थानसा खायै इनि बरक जों प्रब्लेम ना जों सल्व खानाय हनै वानसुगै जों इ जों दफाव अखमानि बिनि बागै जत त्रिपुरा सारा खागय जतन थानसा खायै सामन खायनि बागै दिनै जों दा दिनै त्रिपुरा मावथानि कालेक्सन खायो दिनै 28 मन बंखलनि केन्डिडेट दिनै दनसिन त्रिपुरा किसा बनो सायजुगता खायनाय जुवासु खायनाय मोबाइ साबिरि फाग किसेंसो खाय खन्दिफ्राय दो जोंबो हटार खालामनानै सिया हालाय फायनाय फैया बुले माखा ताबायदि दो जों तमगत तमसों बुवागारनाय तीन दत्त तीन आफाकसे जों माखा सामन खायनाय दखान दो बै दत्तना थाखय जों माखा दखतारा दि दो मसिनि बुवागारना चिन्ह दो अच्छा वो तो चिंता मत करो तीन तो तीन पैकेट जल जतम लीटर एक दिन